हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनल नोंसोरखौ फिन खेबसे बरायबाय आं दा दंफैयो कामाख्या मन्दिराव आङो फुजा होनो फैदों नायलांदो बिदिबा भिडिअखौ मन्दिरा मोनसे नांबाय मोनसे फिसानो नै फिसा हाबैसै नामा मन्दिराव बै फिसायाव खेबसेन गिदिराव मानसि बिरा देग्लाय खमना एसे नङा बै गेटसोना खालियानो गारि खारलि बे हस्टेल बियाखै औ हगारा लां बे लोबाय थाथों बेसेबां होयो ना गावसोरनो बिराद दामि देखायलांबाय बिसोर बेल होसिलाजोब्बाय बेयाव थांनो हागोनसो दा हा नायलांदों नायलांबाय माथो नायनो सोबोनो हाबाय गारिया दस्रा गारिफ्रा सोबोनो मोन्दों जोंना गैया गारियानो सोबोनो मोनासै टुरिजमफोरनिया मोन्दों गासिबो जोंनियासो गैया गारिया मालायसा गारि सोबोजोब मोन्दों जोंना हले गारियानो गैखाथारा सोबोआसै पार्किंआनो थांबा गोजान सोरनावहाय मेथाइ खनबावदोंसो मालाय बरियानो पुलिस जाग्रोमोनलाय मालाय मोखां दालिलिखाय लाजानो बाथार नामा नोंलाय हा ना गोसोम नुजानो बाथारदों गोसोम जायाखै दे दाबो नै मोदानलायनाय गुफुर दाबो नङा थाबायना हो गोसो होनानै थाब थाब दावखो दावखो ये देखो नजारा ऊपर से कैसा ये मंदिरनि फुंनि गेट बे जाबाय गेट मन्दिरनि बे मन्दिरनि गेट ओरै गासिबो हाबजोबनो हाबाय आरो बेनिफ्राय ओरैबो ओरैबो हाबो मन्दिराव गेटआथ' गेटखा आरो ओरैनो हौवा हौवा गैया ओमफ्राय खालामनोसै
yang mundur siang, kamera mana? इधर से भी इधर जाएंगे ना इधर से जाइए अरे इधर ही जाएंगे मैं उधर नहीं जाएंगे ठीक है इधर से जाइए आज इसलिए जाओ मंदिर को नुगोन मा नायनाय नायथारसै सिंनिफ्राय मन्दिरखौ सिनारिजों नुहुरोबो खोमा खुलुमनानै थांसै आरो आं ओंखारलांफिनबाय थांना फैबाय गोजौआव मन्दिराव बेनिफ्राय ओंखारबोबाय टाइमबो जाबाय फुंनिफ्राय जेबो ओंखाम जायाखै ओंखाम उखैबाय नालाय ओंखाम जानो थांनोसै उखैनायाबो हाला आब'जों नै लोगो मोनबाय माने दिनै फार्स्ट टाइम आब'जों आरो बियो दाखालिबो थांगादोंमोन जोंनियाव क'क्राझाराव सालबारियाव भिडिअ फिल्म शुटिंआव थांदोंमोन थेवबो माने बेयाव फट' लानो सानदोंमोन आं लानो हायाखै आरो आब'खौ मोजां मोना मोजां जाबाय दे थेंक इउ खुलुमखांबाय हा खुलुमखांबाय औ खुलुमखांबाय